बीजेपी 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 नरेंद्र मोदी अमित शाह नितिन नवीन प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह राजीव भट्टा मंगिया कामी तिप्रासा आयोग लक्थो बिल्लो जमातिया भारत माता के बोलो भारत माता के जत मीडिया रंग जों दिनै मंगिया गामियाव पुरा चिनि कार्यकर्ता रखबाय चिनि बुरै माथा बुरै बदल सिख्ला बदल जत तुयै जों नगर जों दिनै दूर टू दूर कैम्पेनिंग खायनाय बसकांनि 12 तारिखआव निर्वाचन आं नरंनि बिसिं থেকে मीडियान बिसिं থেকে आं नरंनो मेसेज रिओ जे सारा त्रिपुरा राज्यआव ताखुक बाय ताखुक थैता कचक लायदे शांति बजायनानै दे राजनैतिक फायनाय थानाय ताखुक बाय ताखुक ता बुलाय दे त्रिपुरा मथा खायनाय रबानि ताखुक न बीजेपी खायनाय रबानि ताखुक न सीपीएम खायनाय रबानि आमि ताखुक न आईपीएफ टी खायनाय रबानि ताखुक न जों बायसों थैता कचक लायदे पीसफुल नारिक दे वायलेंस ता खायदे आनी जत कार्यकर्ता जत पीसफुल नारिगो सारा त्रिपुरा राज्य ता पर्यंत चिनि जारा बीजेपी खायनाय पीसफुल नारिगो त्रिपुरा मथा खायनाय ताखुक संनो बां कयबंनाय नरंनि बिसिं दिखायै वायलेंस ता खायदे जे जाने हामजां मौनो बुदिनाय गणतंत्रनि निजेनि अधिकारनो प्रयोग खायनाय जबरदस्ती ता खायदे वरक हामजां मारि दे हामजां माननाय नासलेमारि खाय नासलेमा माननाय आबायनो बागायनो जत्त आनि सारा त्रिपुरानि ताखुक लुपुरंना आंखयो वायलेंस ता खायदे हिंसा ता खायदे हामजां मानि वयारनो याफारदे हामजां माने याफारदे हामजां मा याफारखाय हामजां मा माननाय जों दिनै पुरा मंगिया गामि जों जत्त जागानो जों दूर टू दूर नरं नुखना कयेकदिन सिगां आनो पुरा 2 घंटा नंदरानी नग आटकगै होथानानै उद्देश्यव सारा 2 घंटा तांडव चालखा आं मनो बेलायनो नासलेवो बेलायनो सेलेंगो पुरा नंदरानी नग्न पुरा तोड़ चोर खाइके पुरा नक शेष आनि ऊपर अत्याचार खाइका मतै खायै बरकनो बखानो आटक नारिक माया तिनी मंगिया गामिनि बरक जतन तिनी मंगिया गामिनि बरक तिनी नायदि जतन नकनि फातर नखर फायगा केबनो आटक नारिक माया सिकिरुय कयेकदिन नारिक माननाय किन्तु बरक जानि भोटार अधिकार प्रयोग खायनाय बसकांनि 12 तारिखआव नरक नुंनाय 17 तारिखआव रेजाल्ट नुंनाय सरकार बीजेपी नो खाइ दंगो सरकार बीजेपी नो खाइ दंगो सेंट्रल चिनी सरकार मोदीजीनि सरकार राज्यआव चिनी सरकार एडीसी जों सरकार गठन खायनाय शुद्ध जरा नुंनाय त्रिपुरा सरक अलरेडी डिसिजन खाइ पाइका बीजेपी नो जों एडीसी आव रहनानै बागै भारत माता के बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बिल्लो जमातिया